सरकारा 3 बोसोर कमप्लिट जानो थांगासिनो दङ फैगौ 15 अक्ट'आव आरो बे गोलाव सम बोसोरथामाव जोंखौ मदद होनायनि थाखाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजानिसिम साबायखर बावबाय। आङो जोंनि सरकारनि गासैबो इएम बिथांमोन एमसिएलए बिथांमोन गासैनोबो आङो साबायखर बावो आरो लोगोसे बेवहाय जोंनि सरकार लाबोनायाव गोब्राबै खामानि मावनाय रायजो राजा बेजों लोगोसे UPPL बिजेपिनि गासैबो वार्कारफोरनो आङो साबायखर बावो। बे 3 बोसोराव जोंनि सरकारा बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि गायसननो गासैबो थाखोनि सुबुंनो रैखाथि होनो आरो लोगोसे हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाबोनायनि खामानिखौ मावदोंमोन आरो बे मोनथामबो थांखियाव जों जाफुंसार जाबाय। बिनि अनगायै थांनाय BPF सरकारनि गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनानै मोजां सरकार लाबोनो थाखाय जों खामानि मावदोंमोन आरो दा बियो दिनैनि सरकारा जोबोद अर्गेनाइज आरो प्रपार खामानि मावनो हानाय अबस्थायाव फैबाय। रांखान्थि जाख्ल'नाय बायदिसिना गाज्रि थासारिनिफ्राय उदां खालामनानै मोनसे मोजां थासारि दानो थाखाय जों खामानि मावदोंमोन आरो दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ 30 गावहानो फ्लेक्सि प्रग्राम दङ। जोंनि हानि जायफोर पेपार्सफोर हानि लेखाफोर बेखौ जों डिजिटाइज खालामबाय। बड'लेण्ड काउन्सिलानो गिबिसिन काउन्सिल नर्थ इस्टआव जायनिखि हानि लेखाफोरखौ डिजिटाइज खालामनो हाबाय। जोंनो गिबिसिन काउन्सिल जेराव अफिसा जोंहा स्टार्ट जासिगोन, इमेलजोंनो इन्टारनेटजोंनो जोंनि अफिसा सोलिसिगोन। बेयावबो जों जाफुंसार जाबाय। सोलोंथाइ बिथिङाव गोबां खामानि मावनो हाबाय। जोंनि कचिं होनाय फरायसाया दायो IIT माद्रास IIT मुम्बाइफ्राव फरायनो हाबाय आरो गोबां बिथिङाव जोङो जाफुंसार जानो हादों। दा बेखौ अपोजिशना नुवा, मानोना बिथांमोना खामानि मावनो रोङा, साननो रोङा आरो बेफोरबायदि वेलफेयार स्किम्सफोरखौ बिथांमोना 17 बोसोर सम मोननायाव बेखौ साननो रोङाखिसै। दा जोंनि खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना सोमोनांदों आरो बेवहाय आनलेट नुनानै बायदिसिना खोथाफोरखौ मालाबा बखिलाबायो। नाथाय जोंनि सरकारा जोबोद गोख्रों, जोबोद फकास आरो थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जेखौ मावनो हायाखै जोङो 3 बोसोराव बेखौ मावबाय आरो फैगौ 2 बोसोराव बिटिआर ओनसोलनि 35 लाख सुबुंनि जौगानायनि थाखाय जों आरोबाव गोख्रोङै खामानि मावगोन। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।